जय बर' हारिनि आं नोंथांमोननो सिगाङाव मोनसे भिडिअ खिन्थानाय जाखाबाय थारमाने आंखौ गोबां मानसिफ्रा फेसबुकाव जायफोर आंखौ स्पिडि रिकभारिनि थाखाय आंखौहाय कमेन्ट खालामदों बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनो दा नोंथांमोननि गेजेराव आङो बे एक्सिडेन्टनि सोमोन्दै नोंथांमोनजों आं सावरायनो होनना फैदों आं मारै जाया आरो गोबावथार आं मानि थाखाय भिडिअ होनो हायाखै गोबां खामानिफोर दं ओंखायनो आं नोंथांमोननो बेनि गासैबो डिटेल्सखौ आं नोंथांमोननो होनो फैगासिनो दङ दा बे भिडिअनि गेजेराव आं फोरमायलांगोन जे मानसिनाव एक्सिडेन्टआ माब्ला फैयो आरो माला फैयो आरो सोरबाया होनदों आंखौ गोबां होनदों जे फाब नांबाय होननानै मानि फाब नांदों मिथिया आरो बिथांमोनहा बुंदों फाब नांनायनि खारनखौबो बिथाङा फेसबुकाव लिरनानै हरदों नोंथांमोनहा कमेन्टआव थांनानै नायबानो नुगोन आरो सासेल' कमेन्ट हरदों जे आंखौ फाब नांबाय होननानै दा आं गासिबो बुंनो थांगासिनो दं आरोखि फाब नांनाय नाङैया मारै जादों जायाखै बेखौ आरो दा नोंथांमोना बयबो मिथिगौ मानसिया जेब्लानाखि थैनांगौ समा सफैयो अब्ला जों रावबो बासिनो हाया जों थैखागोनखा आरो बबे खनायाव बबे समाव जोंनि मानसिनाव माब्ला मा गहर फैयो जों बेखौबो जों हमनानै मोननाङा दा एक्सिडेन्ट बुस्थुखौ रावबो जानो गोसो जानानै जाया आरो रावबो खालामनो गोसो जानानै खालामा आरो एक्सिडेन्ट सोरबा खालामनो गोसो जुदि खालामोब्ला बियो मार्डार खालामनाय बे जेनेबा डाइरेक्ट मार्डार खालामनाय एटेम्प्ट टु मार्डार जागोन बे आरो दा मैया जोङो माने सासे लोगोजों आंजों जों अफिसाव थांदोंमोन एक्सुवेलि बुंनो थाङोबा नैबे सप्ताखौनो जोङो थांनाय समबारनिफ्रायनो जोङो न'निफ्रायनो जों हान्थिबाय थादों न'खराव माखासे उसुबिदा सोलिदोंमोन बे लोगोनाबो न'खराव गथ'आ एग्जाम सोलिगासिनो दङ बेराफारसे बे लोगोनि हिन्जावाबो एसे देहाया माने मोजां नङामोन नालाय लोमजागासिनो दङ ओमफ्राय बेराफारसे आंनाबो गथ'आ माने एग्जाम सोलिगासिनो दङ इउनिट टेस्ट दिनै लास्ट जोबसिगोन खोमा बेनाबो दा बेनिखायनो लोगोआ खावलायनाय बायदि नोंहा जुदि जेबो उसुबिदा नङाबा सानैजोंनो बाइकजों हान्थिसै नामा फंबाय होननायखाय आंबो साननानै हान्थिनाय जाबाय आरोखि माने सानैजों बाइक गंसेजों थाङोब्लाथ' थावआ जोंहा सेभ जायो नालाय माने 2 घन्टा लामा आप डाउन सानसेयाव जों 4 घन्टा लामा आप डाउन खालामो आरोखि दा बे हिसाबै थांबाय मैया लास्ट देमोन आरो दिनैथ' बन्द' ना सेकेन्ड माबा 4 सेटारडे दिनै बन्द' ना अफिसा थ' बेनिखायनो मैया लास्टमोन दा मैया लास्टखाय आंबो फार्स्टआवनो बेखौ सालायहोग्रोदों आरोखि नों सालायग्रोदो आरो आं हजों ससेयाव सालायसै होननानै माने देहाखौ दुरबल मोननायखाय आङो बेखौ सालायनो थिनदोंमोन आरोखि ओमफ्राय बेबो सालायबाय सालायनाया जोङो लामा समा जों सालायखायो मालाबा थांनायाव बे लोगोआ सालायो बे सासे लोगो आदा दं नालाय बे सालायो ओमफ्राय फैनायाव माने आं सालायो बिदि जों रायलायबाय थायो आरो मानोना आप डाउनखौ खेबसेनो हारसिं सालायजोबनो हायाना देहाया बिराद दुरबल जायो बिनिखाय जों थांबाय थानाय समावनो जोङो दतमानिफ्राय जों ओंखारलांबाय दतमानिफ्राय थांनानै जोङो नयाहाट बाजार बारनानै मोनसे मालिपारा होननाय मोनसे जायगा दङ बाव थिनालि जायो आरोखि माने नेसनेल हाइवे लामा दा बावहाय सासे माने मुस्लिम बोराया बे लामाखौ डाइरेक्ट बारस'नानै होदों आरोखि बियो गारि साइडआव लाखिनानै दंखायोमोन जेनेबा जोंथ' थांबाय बिदिनो बे मा लाखियो जों बेखौ बुंनो रोङा बिथाङा इन्डिकेटर होदों होनदों खिन्थु इन्डिकेटर होनायखौ जों नुवाखै ओमफ्राय जोंनि सिगां मोनसे मालगारि बै मिउजिक माबाया मा होनो आइरिस बायदि मिउजिक लान्दाङा बे बारग'लांबाय आरोखि ओमफ्राय बारग'नाय लोगो लोगो हयथ' बियो बे गारिखौ नायबाय थादोंमोन ओमफ्राय जों बेनि उनावबो दङ दाना बियो मा जाबाय बेनि गारिया बारग'लांनाय लोगो लोगो बे डाइरेक्ट बारस'बाय लामाखौ दाना जोंनाबोथ' नोङो 45 बिदिनो 50 स्पिडआव दङ 45 50खौ लादो नोङो नेसनेल हाइवेस नालाय दा जोङो बे जोंखौ नाहरनांगौमोन जों नाहरनानै बियो डाइरेक्ट टार्नखौ लानांगौमोन दा नाया हसिया ओरै सिगांजों नायनानै बियो गाव जेरै मोखां जादों बिदिनो नायनानै डाइरेक्ट मानसिया बारस'बाय आरो ओरैबासो जोंना सौख्रायहैनाय जाबाय दा आदायाबो माने कन्ट्रल खालामनो हायाखिसै दा एकदमबारे फुल गोरोन्थिया जाहैबाय रङा जाहैबाय मा बै माबानि जाबाय बे मुस्लिम बायनि जाबाय बे आदानि जाय आंनि बाइकखौ सालायदों बे आदानि जेबो दाय गैया बाहाय भुल गैया बे आरो आं उनाव गाखोदोंमोन नालाय ओमफ्राय उनाव गाखोनायखाय आङो हख्रावफ्लांदों आरो आयौ नुखाथारबाय नालाय एकदमै दानखासिगोन होननानै डाइरेक्ट सौदावबाय आरोखि बिदि जादों ओमफ्राय जों गोलैबाय बेबो गोलैबाय बोरायाबो गोलैबाय ओमफ्राय जाय सालायग्रा बेहा आदाना एसे खम जाबाय
दुलुरा दुलुलिया खम जाबाय बेहा थेवब्लाबो आखाया नैबे नारथानाय जाबायना बेना बे बुदों बेना ओमफ्राय ओरै आसियाव जरा जरा आसियाव माबा जादों आरोखि बेना ओमफ्राय बाहायथ' आङो दुफुं सिखारबाय थाल मोनाखिसै बाहा मा जादों मा जायाखै माने जुथा गानैजों जाबजों बे आसि बिमायाव आसिफ्राव गासिबो माने बिगुरफ्रा ओरै दुलुलांफाजोब्बाय सेन्देलाबो दहलांबाय फिस जाहैबाय नालाय फिसाव गोलैयोबाथ' नोंथांमोना मारै जायो मिथिखायो बे दहलांफाजोब्बाय ओमफ्राय हान्थुआव एकदमबारे गिलायाव आं दहाय सिगाङाव मोनसे भिडिअ होदोंना बे हान्थुआव गिलायावहाय बिनि मोदोमा थख' बेजेमजोलायनाय बे गवा थांबाय आरोखि खाफाल मोजां गिलाया जेबो जायाखिसै नङाब्ला एकदमबारे गिलानि जायगायावनो जाखादों आरोखि बे हयथ' गिलाया बिदियावनो मानसिफोरा बे बायनाय गुरुबनाया बिदियाव जायो आरोखि बे बायनो गोरलैथार गिलाया बे हान्थुनि गिलाया आरो बे आरो दा बाइकजों एक्सिडेन्ट जायोबा गोलैयोबा बोरै जायो नोंथाङा मोनसेयाव जेरै गोलैयो बेजों दुलुलांजोबखायो ओमफ्राय बिदिनो गुलुलांबाय ओमफ्राय नैबे आखान्थिया नैबे सिमिदाव बाय बाला फिसा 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 हाबदों आरोखि बे हाबबाय बे माबादों आरोखि दा हरै सैख'लांनाय बायदि जाबाय ओमफ्राय नैबेखौ आं जेबो थाल मोनाखैमोन नैबे नोंथांमोना नुदोंना बेवहायबो मेजेम गलायनाय दुलुबाय आरोखि आं बाय बेग बादोंमोन खाफाल मोजां बेग बानायखायसो एसे बासायबाय बेग बानायाव बासायदों मानो बासायदों होनना बुङोबा नैबे गस्ला गांसे गानदोंमोन आं बे गस्लायाबो जिखाजोब्बाय बेयाव नांनाया ओमफ्राय जुदि बेगा जुदि आं बाया होनबा नैबे सिनस्रियावबो आंनाव दुलुजोबखाबायमोन आरोखि मानोना बे सिनस्रियाव जेराव बेग नांदों बे बेगाबो जिजोबखादों बे आरो ओमफ्राय आंनाव ओंखाम टिफिन दंमोन दै बथल दंमोन बेगावहाय बे प्रटेक्ट खालामनाय जाबाय आरोखि जानजिखौहाय नङाबा बे जानजिनि नैबे बेगिङावबो नांखाबायमोन आरोखि बे थारमाने ओमफ्राय बाइकआथ' एक्सिडेन्ट जायोबा मोनथिखायो माबा जायो बायबाय सेफ गार्डआबो माबा जाबाय मार्कार बायबाय दिखोर बायबाय बिदि आरोखि ना एक्सिडेन्ट जायोबाथ' बायो बयबो मिथिखागौखा ओमफ्राय जों डाक्टारनाव फैनानै जोङो दतमायावहाय जोङो माबायाव हाबफैबाय डाक्टारनाव देखायफैबाय ओमफ्राय डाक्टारा बेबायदि माखासे लिरनानै हरबाय आरो ओमफ्राय आंखौ एक्सरे खालामनो थिनदों नैबे दाफोना बेयाव थिखोनो हाया साबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय आं सानखादों बेहाय जेबो जायाखै फ्रेक्सार जायाखै होननानै जुदि फ्रेक्सार जादोंबा आं बै स्पिडआवनो आं थानो हानाय नंखायामोन सानायानो बे जागौमोन होमबाबो थेवब्लाबो फिउचारावहाय नांगौनि गोनांथि होननानै आं बेहाय माने खालामबाय आरो एक्सरे खालामबाय ओमफ्राय एक्सरे रिपर्टआव नोंथांमोना नुदों बे एक्सरे रिपर्टआव जेबो जायाखै दा रिपर्टआ दिनै लायनांगौ आं दा लायनो थांगासिनो दं दखानाव थांगोन दा बे आरो बाथ्राया ओमफ्राय एक्सिडेन्टआवहाय माने बिदिनो आरोखि गारिखौहाय आं देहाया दुरबलखाय आङो आंनि आदाखौ सासे लोगोखौ आं सालायहोदोंमोन दा बेवहायनो माने बोरैबा जाफ्लांहैबाय आरो बै फाग्ला बोराया बारस'नानै होनायावनो जाबाय आरोखि नोंथांमोना बयबो मिथिगौ जाय नोंथांमोना नेसनेल हाइवेजों हान्थियो मिथिगौ नेसनेल हाइवेजों जुदि जों सालायोब्ला सोर बांसिन नोजोर होनांगौ साब वेजों फैनाया नोजोर होनांगौ ना जों नेसनेलनि मानसिफ्रा नोजोर होनांगौ नेसनेल हाइवेआवथ' नों हाइफायावहाय नों गावनि लामाजों गाव हगार हगार थांखागोन सालायखागोन 40आवबो 50आवबो थांखागोन बिसोर दा बेवहाय नों जाय मानसिया बारस'गोन लामाखौ बियो जेनेबा उन सिगां नोजोर होनानै बे बारस'खाथारनांगोन उन सिगां गारि फैयाखै जानो हागौ उनजोंथ' फैगोन गारिया दा बेखौ नायनानै जों बारस'नांगौ आरोखि दा बेहायनो नों मोजां सालायब्लाबो नों मोजां हाजार फिन नायग्रो सालायदों नों गुबुननि थाखाय नों एक्सिडेन्ट जानायाव बिदियाव जायो मिथिबायना दिनै जुदि बे बोराया उनजों नायनानै जुदि बारस'योमोनब्ला जों आरो एक्सिडेन्ट जालामोन बे लाखिनानै थाबायमोन बारलाय नंलामोन बे गारि फैगौ होननानै दा बे गावनि मोखांजोंनो सिगांजों नायनानै बियो माने गारिखौ बारस'ना होबाय गारि बारस'नाय लोगो लोगो दा जोङो डाइरेक्ट सौदावहैनाय जाबाय आरोखि दा बेयावनो जोंनि आगारा खाफाल मोजां बावहाय बै बोरायाबो गाज्रि जायाखै बेना आदैयाव मोदोमाव एसे बुदों बेना थैबो गवाखै बेना थैया आंनासो गदों बेना थैबो गवाखै माने बेल' आरो बेनाव ओमफ्राय बिथांमोना बुंदों बे लकेसननि नयाहाट मालिफ्रानि जाय बेयाव फार्मासि दखान होयो एरियानि मानसिफोर बिसोर बुंदों नोंसोर खाफाल मोजां होननानै मानोना बाहाय बिराद गिदिर गिदिर एक्सिडेन्ट जाबाय बे बाहायखौनो मानसि थैलायनाय बिराद एक्सिडेन्ट जाबाय माने बे एकदमबारे बे एक्सिडेन्ट जनखा जाहैबाय आरोखि बाहाय दा नोंसिना खाफाला मोजां नोंसोर बासायबाय होननानै आरो जुदि जोंनि उनाव जुदि गारि गिदिर फैयोमोनब्लाबो जों दानजोबजाखायो आरो बेबायदि थासारियाव दंमोन जों खाफाल मोजां जोंनि उनजोंबो गारि गैथ'वामोन सिगांजोंबो गारि गिदिर गैथ'वामोन दा बाहाय जों बासायबाय आरोखि नङाबा बै गारि गिदिरा जोंखौ होख्रेमलांखायो आरोखि मानोना बेबो स्पिडआव फैगोन औ बे स्पिडआव फैयोबा नों सोरखौ मा ब्रेक गार्ड हानो ब्रेक गाबाबो हाखाया नोंथांमोना बयबो मिथिखागौ नों हाजारखि नों सिगांनि हम उननि ब्रेक हम गावसो गोलैगोन बे आरो कन्डिसनाव जादों ओमफ्राय जाय बिथांमोना आंखौ आंनि गोग्गो देहानि थाखाय माने स्पिडिलि खमायनो थाखाय उइस खालामबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय ओमफ्राय फेसबुकआव आंखौ सासेल' मानसिया आंखौ बुंहरदों फाब नांबाय होननानै मिथिया बिथाङा मावबाय मोनाखिसै बुंदों गावनि खोथासै बे आरोखि हयथ' बिथाङा जेब्लायबो
पाप खामानि मावो खोमा ओंखायनो पापनि बाथ्राखौ थाब थाब गोसोआव फैथारो बिथाङा बे आरो आं जेबो मोनाखै बिथाङा आंनि पस्टखौ नायनानै कमेन्टनि थाखाय आं बिथांनिसिम साबायखर जासिबाय थेंक इउ बे आरो पापआ जुदि मावनानै जुदि नांगौबा आंनाव नांथों आंहा बेखौ बुंनो गैया आं जुदि सोरनिबा इनाय खामानि मावदोंबा सोरनिबा गोरोन्थि मावदोंबा बेखौ आं बुंनो हायो आरो आंनाव नांथों नाथाय बिथाङा राजनितिनि नोजोरजों नायदों मानोना बिथाङा जे कमेन्टखौ लिरदों आंबो बुजिखादों राजनितिनि नोजोर नायनानै बिथाङा आंखौ पाप नांबाय होननानै बुंदों आरोखि दा बेखिनियानो दा आंनि एक्सटेन्टआवहाय दा बेखौहाय डाक्टरा माबाबाय आरो बेखिनिखौहाय आंखौ माबानाय जाबाय आरोखि नायनानै चेकआप खालामनानैहाय दा इसोरनि अननायाव जोङो आं जाय बाय सालायदों बे आदायाबो मोजाङै दङ आरो आंबो मोजाङै दङ आरो बै जाय सौग्राव जाग्रा बोराय बेबो मोजाङै दङ खिन्थु बिसोर जोंनिफ्राय फैसा बिदोंमोन नाथाय जों फैसाखौ होबोनाय जायाखै बिथाङा फैसाखौ होबोनाय जायाखै जों मा होनना बुंदोंबा दायानो गावनिथार गाव मानो नायावसियाव होननानैसो बारस'ना होखो जों बे नेसनेल हाइवे लामायाव मानो नायावसो बारस'खो दाया बेनोखा दा जोङो बिनि गारिनि नाम्बार खेबना लाबोदों ओमफ्राय बायसान्स जुदि बे केस होलाबायनो हागौ होननानै आरोखि ओंखायनो आं भिडिअ बानाय जाखाबाय आरो नेक्स्टआव जुदि बायसान्स केस होयोबा आंबो बिनि सायाव एगेन्स्टआव केस होजोबगोन मानोना बिनाव जेलबो गैखाया जाय बोराया सालायदों बेनाव जेल गैखाया बेनाव गारिया बै TVS मोनसे हिनजावफोर सालायग्रा बायदि दङना मपेट होननानै जायखौ बुङो बे आरो गारिया बेमोन बेना बेखिनियानो लोगोफोर थेंक इउ